Okay. Okay. Now stream is happening. Okay. No extra talk. No chicken, no sleep. This is a simulation game set in a virtual world and does not represent real life. Please play in moderation, take frequent breaks, and play responsibly. Be kun by Canada, Hasa. नोंहा मा जालायखो? Kun Pragasto. Kun Prag. Is it better what I? जाखायो बिदिनो. It is showtime! Mami oh my god. Aku batai stream mana bayar begitu. Stream mana bayar sana. रुको कमेन्ट नायनि मानसिफोर दंना गैया मबाइल गंसे ओपन खालामनि जादोंना जायाखै साउन्ड फैदोंना फैयाखै साखिनायाबानो उफाय गैया ओके स्ट्रीम इज गोइंग ऑन 14 जन नायनायनि थाखाय साबायखर गोसो गोरबोनिफ्राय जाबाय दाना आसल दिप आंबो गेलेगौमोन आदै चलो चिकेन डिनर टारगेट लानोसै गयनि सोरनि बेलाय जाय थैगोरो ओमफ्राय थैथ'लासै आं मोसाखौ थैबालाय र' बोरो एनिमिफ्रा बोरो माथो नुवाखै Dari chicken dong siap. Melah ni. मेरला एनिमि ना जों मायाव दंफैयो आं मिथिया खिन्थु आं नायाखै दासो नायदों सेभारनि we are in Sevarni. I am today what? You know what today I am? I got supplies! DBS. I need a weapon! मा मेपखौनो गिदिर गिदिर नुला जोबखौब्रा आंलाय मा जाला जोबखो मेगना दिनै आंना Disco dance are happening right now today I am LiNGAA Buffalo I I got supplies! yeah. Today I am international guys लोग जो भी हो देखते रहना हंसी मजाक से जिंदगी को उड़ाएंगे आज और क्या इसके अलावा क्या कह Need a gun. क्या बोलते पब्लिक Just one. Ada flare gun. enemy very close to me ayo brightness को बढ़ाना लाना है ऐसे कार्डिनेट ऑन रो 1 2 3 Need a gun. नहीं बोलूँ Need a gun. UM stone रो आं brightness is almost brightness बढ़ाने brightness is high right now Oi! From where? He shot me. Ini dia mau nama. Jangan olah be. Orang apa? Kar. Kata. Eh, kau Oi. Today I am DBS. Olah anu sila. Today I am DBS. Grenade. Okay, It's smoke. a smoke. Angse. OP. Montap no dong ah. Korban dah korban Marked a singong. location. Singong korban dah. Tak konsulit oleh enggak boleh ni kok. Tak. No, dah kerja dah. Ang ikut sih macam. DBS yang short monkana.
Ôi rồi. उरिया बिराद दाउमोन आं मानो हाबा आं सोरबा फैगौ आं बिराद ल'मोन आं मानो हाबा बार Enggak, माबासो Enggak. बटसोलै मानो खारो I need a stop. Thank you. बेखौ आङो बटखौ नालाबो होनानै आं हगारखायाखै माबा बारै बारैबाबो बटखौ लायथारबोदे बै सिगांनि ब्लु हाउसआव दंमोनलै बेबो आंबो ल'मोन आरोना ओमफ्राय आंना ल'सिनमोन आं डिबिएसजों गावदों बेखौ गोजाननिफ्राय ओंखायनो जेबो जायाखै रायजोबो जेबो नङा होता है जिंदगी में ऐसा होता है कभी ना क्या हो तो हम ट्राई करेंगे करते रहेंगे जिंदगी भर हम ट्राई करते रहेंगे बे न'आव दंमोन ओमफ्राय आं गावनो रोङासै दिनै मा जाखोथाय बोरैबा मोनलाजोब्बाय आं नै आखाइखौ Siapa namanya nih? ओहो बे दंमोन सासे मा दं मिथिला Acha dia. नै आंना ब्राइटनेसआ खमायलायबाय घन्टाखौ खेसो रिकलाव Recall nggak? Itu dia. अट' ब्राइटनेसखौ अफ खालामना ला ना आं बे अट' ब्राइटनेसखौ खालामनो रोङाखै खालामना होलाय बोरै खालामो Kameramen. Acha itu dia. हा ब्राइटनेस सेटिंसआव ग्राफिक्सआव र' आं जोंखायो बिदि जाना होबाय थायो आंना Itu dulu sekarang dikasih ke zona naथाय मोनाखै आरो ini. सेटिंस ग्राफिक्स अडिअ ओमफ्राय अट' एडजास्ट ग्राफिक्स बेथ' डिजेबल खालामबाय आङो खालामनाया ओमफ्राय थेवब्लाबो जायालै सेटिंसआव थांदो सेटिंसआव थांनानै डाइरेक्ट सार्च बाटनाव अट' ब्राइटनेस लिरबानो फैखायो वेरी सार्च बटन सार्चआव गोजौआव दङ ये तो मेरा है. प्रीसेट स्क्रीन से नङा डिसप्ले ब्राइटनेसआव नङा नोङो सार्च बाटनाव अट' ब्राइटनेस लिरबासो फैगोन सार्च बटन बे सेटिंस नांगौला जेबो नङा खावलायदो दे जिंदगी में होता है ऐसा आंनिसोमोन बर्डआ हानसिम फैबाय फाग्लाया गाहरलाबायो Oh shit. जामबाय बर्डआ डिबिएस जों Ani लागायबाय kasih. नि खाथियाव Ani kasih mana? ओहो बर्डआ वेयर इज बो जा गोजाननिफ्राय नुखादोंमोन आङो नै जाना होबाय सासेया बेजों गेलेजाखाया हुरो ओमफ्राय क्रेडाबिना ओइलै गेलेजायालै नोंजों डिबिएस जों होफैबाय आं Alutbो. गाइस लक गाज्रि आं एसे दिनै हेगल' जानानै दङ गाज्रि मोननो नाङा दुखुजों लांजोब्बाय अलं फाग्लाफोरानो गेमिं मा होनदों मबाइलनिखौ Biar lain biar. मबाइल सेटिं मबाइल सेटिंआवसो खालामनांगौ नामा निखौ औ सेटिंसआव थांनानै माबायाव नङा स्ट्रिम चेमनि नङा धै मबाइलनि साला सेटिंसआव र' होमबा सेटिंसआव थांनानै अट' ब्राइटनेस होनानै नागिरदो ओमफ्राय बेवहायनो अट' ब्राइटनेस फैखायो एक सेकेन्ड अफ खालाम खालामनि ओइ आंनि नायलाय आसासो ओ माय गॉड माबा बट किलार नुजोब्बाय जोंखौ मा जाखो बे लिंगायानो असलि बट किलार साला Ang real be kau nembak. गावखै रियेल र' आं सेटिंसखौ बानायनि होमबा सरि गाइसमोन निमाहा हो अट' मा होनदोंमोनलाय अट' ब्राइटनेस ओइ ब्राइटनेसल' लेनसैब्रा अट' ब्राइटनेस है मा खननै थुयोब्रा आंलाय है जाम्बालां बबाव थांखो अट' ब्राइटनेस एन्ड देन खनसे अट' ब्राइटनेसआथ' अफसोखाना रिडिउस वाइट पइन्ट hey अफसोखाब्रा बियो देन व्हाइ इज दिस
मा काबु अट' ब्राइटनेसआ अखाब्रा आंना मा घन्टा बायदि सोमब्रांखौ लायदो आ जाओ 4 नंबर सोरांखौ लायदो सरि नै 4 नंबर मा खालामगोन बाइकआव बयफ्रेन्डसो चाट खालामदों ए लांफाबावा बिगुरा अमाजों होदो हाबासो नेकुआ बयफ्रेन्डसो चाट खालामनानै अफलाइन जाबाय थायो ओहो जुता हुआ सासु बेदारि 98 PS जाया खोमालै ओइ जोंना 98 FPS जायाना मबाइला आइफन 12 जायालै 12 Pro जाया थुआबो जाया माबाया जायोना 14 आ जोंना मिररासो जायो मालाय 14 Pro आ जायो आंनाबो जाया बेनाबो जाया बेयावबो जायोना ओहो 14 Pro आ जायो 14 प्लास माला जाखो बे फनखौ लानानै बेटारि स्क्रिन इज बिग बिगार स्क्रिन एन्ड बिगार बेटारि बेटारि ओमफ्राय आइपेड बायदिसो बालना मबाइला नुजोबो ओंखायनो नैबे गाव नायथ' बे skills matter Marked a location. Skills meter आंबो गानसो खनसै जुता हुआ सासु दिल का दरिया मानि दुखुब्रा broken heart दङ broken heart मानि दुखुब्रा दिल टूट गया टाइपनि दुखुब्रा बहा थांनो मोनाखै अट' ब्राइटनेसखौ एसे डिस्टार्ब मोनबायलां नङा गेजेर ना फना माबा जायो हाय आंहा नै फुल स्पिड सालायनाया माबा आंना हिटानो जाया मबाइला हिटिंआनो जाया बे फेनखौ होनानै नों फेनखौ इउज खालामाखै कुलारखौ खालामो मैया खालामदोंना आङो मा आखायाव गरम जायोना नङा लाइभ समाव खालामनो थाखाय जायगा गैयाना बबेनिफ्राय होनो माबाया केबोला आखायाव गरम जायोना जाया माबाया ना आउटसाइड माने एक्सस्ट फैसो नालाय खालामनाया गरम हिट हगार हरो बे बाल मानसिया बाबाय आङो माजों थाफानांगौ ओंखायनो नोंजोंसो थाफा जाखाया नोंजों थाफाबाथाय नांखालासो खिलानो मोनखाया ओ सिख्लाफोरजोंल' गेले सिख्लाफोरजों बोरो गेम गेलेग्रा सिख्लाफ्रानो गैया निख'आल' रोङो ओंखायनो बेजों गेलेबाय आंहालाय खामानिया जों रिभाइभ होग्रायावसोना माने नुब्रा नालाय माने बिसोरखौ हेल्प खालामनोल' फैयो जों सेकेन्डार गावनो ओमफ्राय जों हेल्प खालामग्रा गैयाबो बिसोर गावनो हाखाया आरो आच्छा भाई enemy near me भाई प्लीज उठा दे भाई मैं आपको भैया नहीं बुलाऊंगी आंसे गाखोफा क्या हो गया भैया क्या हो गया आंहा गेलेनोनो टाइमखौ मोनालै नै बिदि टाइमावल' ओमफ्राय बेबो टिममेट्स थाजोबो अथि नङि निमियानोथ' गैयालै नाम्बार 4आ आङो बाइक होनानै गाव आराम गारियाव जिरायहैबावबाय जिरायनो मोनाखै माथो बेयासो गैयाथ' नाम्बार 4आ थाबबाय नेक' गैला नेक' गाव जासिगोनथ' एबार 3 सेकेन्ड दं बेयाव ओमफ्राय आंना थाव जोबसैथ' enemy नेक' गारियाव नामा माबायाव दालाङाव मा जाखो
Enggak. Baru cuma nih. Udah aku itu. Dum macale. Serius nih. Ayo. Ay, sansu pasal. Semua pun nanti. Aku nuakin nama. Itu Semua mana pun. gitu ada. Semua pun lah. Hotel. Ini Ini biru ya serba naik Gak lagi. ada identify. Oh, udah lah. Masih buria ke. Appreciation itu kia. Appreciate. yang thui betul. Ya. Stop. Bukan dong. Pasal kau itu Smoker bawa hai bang. ada isi ke? Semoga. Ada isi ke ni kau? Anu smoke dong mendong ni. Semoga Ada like. isi ke ni, ada Ni isi ke. ang niaw. Direct smoke lah. Ada isi ke? Ada isi ke? Ayah nung man. Anju, Hugre biku. ada isi ke? Enemies ahead! Semoga. Sabar, dang ini. LiNGAA kap tansiman. Ayah ti belang. Thank you. Nang baik sini. Bal. Fuck lah. Help! Ayo. No. Sali lewat ya. Yes. LiNGAA खौ बासिनायावनो थैला जोब्बायलै रायजोफोर जावहरलाय LiNGAA खौ LiNGAA बिगुर न'जोब कमेन्टआव बाल Exit. Hey. Anyway guys look no chicken no sleep today also challenge accepted every day जोंना बे challenge जाबाय थायो नालाय दिनैबो जाबाय आरोना नै आंनि आइडिखौ लानोबा नै दे लादो दे नै सासे फैबाय नै बेखौ लाफानो जागोन ओइ बोरो सासे रिकुवेस्ट हरदोंमोन मानो हाबासो जाबाय थांबायसो सोर बिलाय नु फिगुआलाय सिनायाबा एसे उसुबिदा मोनो ना गेलेनो ओंखायनो नै दे नाम्बार नै बेनो 55 मोनब्रै 8904454 जोब्बाय नोंसिनि खोथासो रोंगोन आरो दे होदो LiNGAA बिगुर हरबाय हनै रिंखां बिथिबाय गोजोनथों होनहरनायनि थाखाय आंसो थिनखादों नालाय Ha malay ang गावदोंमोनब्रा ओमफ्राय बिसोरसो बासायनो रोङाखै Sure. Hotel lewat kau. एथ' मोजां बासायदोंमोन आङो ओमफ्राय गावजारबाय गाव बासायजाथावखाया जायगायानो बोरैबा रिचना Apa daurau kamu lebih tahan deh. Isir hotel maskuna. जों बेदर जाहोगौमोन ना नङामोनबा आइडिखौ आं बुंखाबाय फैदो हाबफैदो This is a simulation game set in a virtual world and does I not got the represent triple real life. elimination medal. Please play in moderation, take frequent breaks, and play responsibly. Malki 1-2L. लड़की हो क्या आप 4 नंबर है लड़की है क्या नहीं अरे अच्छा ठीक है जा गथ'थ' खोनाखायो बालखौ Uncle uncle गथ'सो खोनायो Nation Bukannya beriba अच्छा दे होमबालाय गारां गिदिर रायलायनोसै आरो जाखायोब्रा नोङो सानसुलि LiNGAA बिस ना मा जाखो बेलाय सिख्लाया सोर सिख्लाया Neko बिथांनियाबो इउटिउब चेनेल दं थांनानै नायहै कास्टार बिथाङा डेन्जार कास्टार साबस्क्राइब खालामहै Professional वाला कास्टार नंगौ नामा देलाय होलाय खनसे डायलग देब्रा वेलकाम टु दि स्ट्रिमल' होनदो जोब्बाय ओमफ्राय नंगौ नामा आच्छा दे दाबो होना रुलै मा होनांगौ नोंसो
Kayla zirak jiran kejawabannya. Enemy. Enemy dong moनसे spot Buha, मा थाङै? स्लें गैया आंनाव र' खारनायसो जों खोलि नामा जोंबा बोरो सिलाया बोरो गना बोरो गन नांगौ गन Marked a location. Where is enemy? बे लिंगाया एनिमि सारा जेबो नायनोरा बेयो I have cam ना मा होनो इंलिश ना Oh my god English आयौ माबायदि खारदों बे नालाय लिंगाया मोनथारबाय दा आंनिखौ जानो मोनाबा बे गोसोराङा उनथिं हानसु बुरो आं आन्दायजोब्बायसो ayo lagapra minggu selera ya Marked a location. Goजौ थाब फैलाय बै गोजौ दं Marked a location. sorry आं बिदि गारि होआ बे माने सोरबा बेलेग बेकग्राउन्डनिफ्राय होनहरदों आं जेबो Thank you. हिला सिनो दाबो दं आं बे न'खौ बिराद उसुबिदा मोनो फैलाय सालो लिंगाया गावजोब्बाय ए जों लिबिगाव सफैबायना माला लिबिगाव फाथें गैया मिथिबावा मेपखौ ओहो आं खेल गैया बोरैबा आन्दाज मोनलाजोब्बाय आं अल्डेट नामा एम्फर सेम्फरफोर गैया नाब्रा ओइ मा गोदलाबायखोरा बाल जालि आच्छा दे जोब्बाय थांसै मेंलायलायबायलै दिनै नि कलुलुनि जायगाखौ लानानै जेबो नङा दे गाबोन आं थांगोन ना अके गाइसमोन गाबोन थाखाय रेडि था गाबोन जोंना दङ टुर्नामेन्ट आरोबाव टुर्नामेन्ट माने पेड कास्टम स्क्रिम्स बेवहाय जोंना निक'खौ कास्ट स्ट्रिमिं निक'नि चेनेलावहाय स्ट्रिमिं होगोन निक'लाला ओमफ्राय बयबो नायहै बयबो इन्ट्रेस्ट मोनगोन मोजां मोनगोन वाव होनगोन आरोना ओमफ्राय लोगोसे डेन्जार बुलायनाय माने गावलायनाय नुनो मोनगोन नोंथांमोना बेबायदि नुनो मोनगोन आरो बयबो नायहै स्ट्रिमावहाय ओमफ्राय सोरबा जुदि गेलेग्रा दंब्ला रेजिस्टार खालामदो फेसबुकफ्राव इन्सटाग्रामफ्राव नाम्बार होलाबायनाय दं बेवहाय कल खालामदो ओमफ्राय मा खालामनांगौ अब्ला खिथाहरगोन बिसोरनो लिंगामोन खिथाहरगोन आं ओरैनो थांफाग्राल' होनखाबायना रायजोफोर मा साला गावबाथाय किलसनि नङा
पालखौ नुवाखैमोन Ayah, mana kau masuk? Kau baik. Ada mereka urut Help! Shinkai. Marked a location. Pilih jingga. Pasha mana gua aja nih. Chess आंबो दिनै हेग्ल'रा ओंखायनो नै लिंगार फैबायलै जाजोब Thank you. था बावहाय मानो थाबाय थाखो नोंसोरो आं सानखादोंमोन रिकॉल करना है तो नंबर 4 अब रिकॉल करेगा क्या Don't give up. Your teammates can still recall you. नोंनो फ्रेन्ड्स हरदो आं बड' सार नामा आदा लाफागोन ना लाफाया दे लाफागोन सोर फैयो बेखौ लाफागोन आं दा ओमफ्राय सोर रिक्वेस्ट हरग्रोयो बेखौ लाफागोन सोर रिक्वेस्ट I'm recalling a teammate. सोर रिक्वेस्ट हरग्रोयो बेखौ लागोन दै जोंनि गेमखौ नेनानै थादो आं हने रिभाइभ होखाला आं एक्सेलखौ खेबसेनो अल होगोन अ थांगोन जों अबयसे आंसो रिभाइभ होनांखागोन दा गाव नागिरना आं थैयामोन नोंसोरखौ रिभाइभ होनायावसो जादों बोरैबा नोंगौ नामा साला दहाय फार्स्ट मेटआव सोरखौ रिभाइभ होनानै जों थैजोबामोनलाय सोरमोनथाय बे गोसोआव गैला आङो सोरमोनथाय सोरमोनथाय नाम्बार 4 रैंकआवमोन खोमा नाम्बार 4 नो मारैबा एलजों स्टार्ट जानायमोन दहायबो बेखौनो बासिनानै थैजोबदों जों सोरमोनथाय बन मोनसे नांगौ र' Marked an airdrop. माबा फनखौ लानानै मावनांगौलाय दखान आयदै मेंबाय माथो दिनैलाय रिकल सिंगे नामा Watch out! नंबर 4 आपने अपना माइक क्यू ऑफ कर दिया ये रैंडम है यार बोरो बुस्थुफ्रालाय बय गोमाजोबखो लिंगाआ बोरो बै दखान बायलै आहा सबायनि र' मालायफ्रा गावसिलायोबा गैमा बाल सासे गोसोआव र' निकलखौ नाहरबायनानै आंनाव जाबाय आया आंनि दाय नै नोंखौ सेभ खालामनो सानदोंमोनलां सेबाव थालाय सार नाम्बार बास सार नाम्बार बास Thank you number 4 thank you so much गावजोबदो अच्छा दे Thank you. नोंसोर मा गाहायाव फैगोन आं माबाखौ मोनासै बबेयाव दं मोनथिया आंबो
सोरबा बारजुमबावगौमोनलै बेन्डेज लागासिनो नैबे खनायाव दं एक्जाक्ट नैबे खनायाव गोजौआव बारजुमगावब्रा Penipuan bangsat ini. Tinggal bisa kill. खोन्थाया दा नेट जोबबा मिथिगोन 2ल'लै आंना बारु Neko dan ikut kalian ketam no samsu Neko naik nak. आंखौ पुश खालामबा हामसिगौलै थैलाबायनि सासे न'खौनो बिसना gue sih kira tahu sebaik siapa staircase बारजुमनांगौलै बिगुरा Nikululu atau hululu kau sebaik samsu kau jasik साथाम दङ आयौ 6x इमो गैला मोनसेयाव उननिफ्राय होफैयाबानो जाबाय दा Hello guys sekarang cepatnya aku deh kamu mau bedor menjadi ya ओइ बेलेगजों आयै फैबाय आंहाथ' मा मोनजायो बेसेबांखौ जाखोथाय गोसोमोनलायबाय आं Mumbai ni mau sana ya जायालां बेबा मारै फियो siapa sih jadi bornasa habusan dirnanya बर'नि अमाजों हायो मालाबा फै क'क्राझारनि अमा जाफै गावनो क'क्राझारनि ओमफ्राय अमाखौ जाफै Sabali sabai Mumbai ni kumza pada kena lah minci मुम्बाइनाथ' मिथिलालै मुम्बाइना माबायदि दामथार ओमफ्राय bisa 500 grams ayo 500 rupees आयै आं लुथिनो मोनबा फाग्लासो माने kitanya 2 kilo aja हाबे ओंखायनो आङो बुरा oh my god जाबाय दे सासेया बावनो दंब्रा Let's go! Side up. Oh! 산 दंबावसो बाल ओइ सिथोबा
मैचथ' आलदा आलदा टिमलै बेयावनो फैगोन दे बिसोर आं जनाव दंना गैया नायलाय लिंगा हेल' हेल' Halo Neko. Ada खोनायासै. Hello. Hello. Marked a location. चलो तुम लोग ना क्या Hello. अभी स्टार्ट होगा क्या चलो मैं आ रही हूँ मैं आ रही हूँ अरे भी दे दो अरे रोते मुझे कस्टम की लेनी Okay. गेले गेले आलदा आलदालै बिसोरो देरहाथारगोन आं बेखौ बे साला मा जाखो नै बेखौ नुबावाखै आं स्मकनिखौ आइसोर आं स्मकनियानो ओरै खालामबाय नुदों ओइ सरि हायासै सोरखौबा गावहरबाय स्मकनिया गावबाय Neko custom गेलेबाय. Room गेलेनोसै दे. दे Hello. दे दे रुम Room गेलेनोसै मानसि दंमोन आं. सोर मानसि हेलौ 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 गाइस लक जों रुमसो गेलेनोसै लायनो दाना र' दे आं गांजेमाखौ लेंहरनो गांजेमा गेलेबाय थादोंमोन room. अके जनाथन फैबाय ना फैयासै ए फैयासै माथो सोर रिकुवेस्ट हरबाय बेखौनो एक्सेप्ट खालामबायलै रायजोफोर स' दासिमहालागै लाइभआव लाइभ स्ट्रिमावहाय नायबाय थानायनि थाखाय जोबोर जोबोर साबायखर गोसो गोरबोनिफ्राय रायजोफोर Make room. सोर बानायगोन सोर फैगोन Make room. सोर बानायगोन सोर फैगोन ओमफ्राय र' दा एसे फैसिगोन गेलेगासिनोसो बे. ओमफ्राय जों मा खालामनो Room गेलेनोसै दङबा. रुम औ. सोर बड' सार्ट दङ माथो ओमफ्राय बे मालिकआथ' रेन्डमसोमोन ना सोरखौबा लेंहरदो आलदा बेखौ होखारनानै बिदिब्ला रायजोफोर मालिक ओमफ्राय नै बड' सारा सोर मिथिया नोंसोर थाथ'दो खोमा जों एसे रुम गावलायग्रोनो ना मा होनो दा एरेंगेल गेलेबा गेलेफिनसै निक'आबो कास्टम गेलेग्रोदों नालाय बेखायनो नै माथो मिरामारसो गेलेहैबाय बे कास्टमसो गेलेयो अच्छा टुर्नामेंट ना स्क्रिप्ट नामाथाय ओके चलो तो हम क्या करें हम तो चिकन डिनर नहीं मिला ना हमको तो अभी चिकन डिनर तो चाहिए सॉरी बहुत मोनजों गावलायनोसै नामा र' आं हाबैनि रुम गावलायनोसै दे रुम गेलेनो औ सोर होआखै सोर लिंगा दं आं दं ओमफ्राय सोर गेलेगोन जों सानै जादों जों सानै नोंसोर सानै